खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे राजखान्थिनि खौरां लानानै फैदों आरो बेनो जाहैबाय प्रहलाद ब्रह्म बिथाङा आथिखालनि जा प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थिनि एबा राजखान्थि दोलोनि सायाव गोबां माने बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव लोगोसे प्रहलाद ब्रह्म बिथाङा जा इउपिपिएलनि जा एमसिएलए खाम्फा बरगयारि बिथांनि सायावबो बाथ्रा बुंदों। थारैनो बे समाव मोनसे गोबां सोंथि सिखारदों आरो गोबां प्रहलाद ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेल लानायनि उनाव जा खाम्फा बरगयारि बिथांनि सायाव बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्रायानो जाहैबाय जे खाम्फा बरगयारि बिथाङा गावनि न'निफ्राय इउपिपिएलनि फ्लेग बे फ्लेगखौ बोख्लायनायनि बाथ्रा बुंदों। थारैनो बे समाव खाम्फा बरगयारि बिथाङा फिन आरोबाव इउपिपिएल नागारनानै गुबुन मोनसे राजखान्थि दोलोआव थांनायनि मोनसे इसारा होदों नामा? थारैनो बे समाव बिपिएफनिफ्राय बिपिएफ दोलो नागारनानै खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाफैनानै दिनै इउपिपिएलनि सासे बिथाङा एमसिएलए आरो बे एमसिएलए बिथाङा थामहिनबा खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएलनि जा फ्लेग बे फ्लेगखौ बोख्लायनानै गुबुन मोनसे राजखान्थियाव थांनायनि मोनसे इसारा नामा? गोबां राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गोसोआव मोनसे सोंलु सिखारदों। थारैनो बे समाव खाम्फा बरगयारि बिथांनि जा बिथांनि न'नि लांगोनायाव मोनसे इउपिपिएल राजखान्थि दोलोनि फ्लेग दंमोन। बे फ्लेगखौ बिथाङा बोख्लायमारबाय नामा? बेयो मोनसे गिदिर सोंथि आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथांनि दैदेननायाव काजिगावनिफ्राय गहपुरसिम बाइक दावबायनाय थामहिनबा बाइक टुर हाबाफारि लादोंमोन। दा बेखौ लानानैबो बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। प्रहलाद ब्रह्म बिथाङा बे बाइक रेलिखौ लानानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। फैबाय थानाय जा एमएलए बिसायख'थि जा बिधानसभानि बिसायख'थि बे बिधानसभानि जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ मोनसेबो बियाबाव देरहानो हानाय गोहो गैया होननानै बे समाव प्रहलाद ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो सासेबो एमसिएलए इउपिपिएलनि एमसिएलएफोरा थाहैनाय नंला होननानै बे समाव बाथ्रा बुंदों प्रहलाद ब्रह्म बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला जे खाम्फा बरगयारि बिथांनि जा गेटनि लांगोनायाव इउपिपिएलनि फ्लेग बिरहोबाय थानाय जादोंमोन। बे फ्लेग बिरहोनायनि सायाव लोगोसे राजु कुमार नार्जारी बिथांमोना बाइक टुर लानायनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोना लादिनि। दा दिनै खाम्फाखौबो खोनादों बिथाङा माने फ्लेगखौ बोख्लायबायसो होननाय खोनादों। बोख्लायबायसो नामा आं नुवाखैबो। दिनै बिथांमोननि मावनाय आरो जोंनि एक मास मावनाय बिथांमोननि 4 बोसोर मावनाय बिराद आकाश पाताल। दिनैहाय नायदो इउपिपिएलआ इलेक्सनाव जेनखांनायनि उनावहाय मा खालामगोन मा मागोन जादों गावसिनि पार्टिखौ हमथानायनि सारभाइभ खालामनायनि थाखाय बिथांमोना जुजिनो गोनां जादों। दा ओंखायनो इयुथ्सफोरखौ एसे हमथानो मानो बिथांमोना दिनै काजिगाव टु गहपुर मोनसे बाइक रेलि लादों आरो बे बाइक रेलिनि गेजेरजों जोंखौ बायदिसिना बुंलांनो नागिरदों जे 5टा गेरेन्टिखौ थाबैनो मावना होनांगौ मानांगौ। दाथ' जोङोथ' मावा नङा। दिनै ब्लक लेभेलाव दिनै खामानिया मावगासिनो दङ। सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि दिनै खामानिफ्रा सोलिगासिनो दङ। आइबिएसनि खामानिफ्रा सोलिगासिनो दङ। दा बिथांमोना मा खालामनो सानदों? पार्टि खालामनो सानदों ना मा खालामनो सानदों? बबेबा लामा सामा माइ हादलाबायनाय बे माने साहा पात खारलाबायनाय बेफोरबायदि एक्टिभिटिसजों मा इलेक्सन खालामनो नागिरदों? दिनै माने बे लाजिनांथाव बाथ्रा आरोखि। राजनितिखौ बिथाङा माइ फोथाराव खालामनो नागिरदों ना साहा बागानाव खालामनो नागिरदों बिथांमोना गावसोरनो क्लियार नङा आरोखि। दा जेखि जाया मानो फैबाय थानाय बिसायख'थियाव एमएलएआव बिथांमोना सासेबो देरहानाय नंला बेखौ बुजिखाबाय। जास्ट सारभाइभ खालामनो दिनैथ' नुबाय माने खुनु एमसिएलए माबा एमएलएफ्राबो गैला रावबो। दा दिनै खाम्फाखौबो खोनादों बिथाङा माने फ्लेगखौ बोख्लायबायसो होननाय खोनादों। बोख्लायबायसो नामा आं नुवाखैबो। दा बेबादिनो बिदिनो साफा बिथांमोननि एमसिएलएआ गोमालांसिगोन आरोखि बे 5 बोसोरनि गेजेराव आरो इउपिपिएल होननाय जिनिस थानाय नंला। बेबादि मोनसे परिबेसा जाबाय आरो मालाय। दा बिथांमोना जेखि बुङा मानो जा जोंनि खामानिखौ जों मावगोन। जों 5 गेरेन्टिसनि खोथा मावगोन आरो मेनिफेस्ट'आव जेसेबां होदों बेफोरखौ जोङो जेरैखिजाया मावफुंनाय सेस्टाखौ खालामगोन। दा बे गेरेन्टिखौ मावफुङाब्ला बिटिसिनि गेटआव बरना होनायनि बाथ्रा बुङो इउपिपिएलनि आरो होफैथोंसै। जोंलाय नै सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसायानो चेक राननायनि जोंनि इलेक्सन धामाका दिनै बिथांमोनहा खालामनो नागिरदोंथ'। दा बेखौ जोंबो खालामनो नागिरदों दिनैहाय माने जोङो नैबे डिसेम्बरनि गेजेरावनो बा जानुवारि निउ इयार जाखांनानै बे माखासे खामानिखौ जोङो आरामसे मावलांसिगोन आरो मालाय। थारमाने बिथांमोनहा बुंनो लामा गैया आरो बिसोरनि गेरेन्टि जोंनि गेरेन्टिखौ जोंसो मावगोन
बिथांमोनालाय मा धरना होनायनि मा अधिकार दं बेवहाय दा जुदि जोंनि खामानि मावनाया रायजो राजाफोरनि हार्मफुल जादोंबा रायजो राजाफोरनि बिखायाव माबा मोनसे आघात जादोंबा बिनि एगेन्स्टआवसो बाथ्रा बुंनांगौ दा 1 मासाव जे खामानिखौ दिनै UPPL आ मावाखैमोन 4 बोसोराव बिथांमोना जे खामानिखौ मावनो हायाखैमोन बेखौ जोङो 1 मासाव मावगासिनो दं दा बेसेबां लासिंसिं दा कम्पेरेटिभलि बिथांमोना जुदि दिनै जुदि खालामनांगौबा दिनै बिथांमोननि मावनाय आरो जोंनि 1 मास मावनाय बिथांमोननि 4 बोसोर मावनाय बिराद आकाश पाताल